दानि जुगाव बिथांमोनखौ गोदान मुगानि दायना होननानै बुङो। दायनाथ' गैया नालाय, लेखा गोरों दायना। बे लेखा गोरों दायनाफ्रा क्रिटिक्स होननाय बुस्थुखौ एक्सेप्ट खालामनो हाया। जोंनि बर'नि गेजेराव माखासे दायना ओंखारदों आरो बे दायनाया सोर? दिनै जोंनि बर'नि गेजेराव माखासे लेखा गोरोंफोरा दायना होननानै दिनै हाग्रा बिफाननि एम.रनजित बसुमतारी सारनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनगोन। अब्ला रायजोफोर दिनै थारैनो जोंनि बर' हारिनि माखासे लेखा गोरोंफोरा थारैनो दायनामार नामा, थारैनो गोसो गेसावमार नामा? नैबे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नोंथांमोना नुलांनो मोनगोन इउ पिपिएलनि हाग्रा बिफान एम.रनजित बसुमतारी सारनि खुगानिफ्राय। हेल' गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा इउ पिपिएलनि हाग्रा बिफाननि एम.रनजित बसुमतारी सारा दिनै माखासे जोंनि बर'नि गेजेराव माखासे लेखा गोरोंफोरखौ दायना होननानै बुंदों। थारैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे लेखा गोरोंफोरा थारैनो दायनामार नामा, थारैनो गोसो गाज्रिमार नामा, बिनि बिसय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों फुल आपडेट नुलांनो मोनगोन। दिनै हाग्रा बिफान एम.रनजित बसुमतारी सारनि बुंनाय बाथ्राया जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां गोग्गाथाव बाथ्रा बेखौ नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला रायजोफोर आङो हाग्रा बिफाननि एम.रनजित बसुमतारी सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो। दानि जुगाव बिथांमोनखौ गोदान मुगानि दायना होननानै बुङो। दायनाथ' गैया नालाय, लेखा गोरों दायना। बे लेखा गोरों दायनाफ्रा क्रिटिक्स होननाय बुस्थुखौ एक्सेप्ट खालामनो हाया। जाय मानसिया जाय पार्टिया क्रिटिसाइसखौ एक्सेप्ट खालामनो हाया बियो समाजनि जानानै मावनो हाया। दाखालि फानिराम बिथाङाबो मा 17 बोसोर बुंबाय थायोब्रा होननानै एसेमब्लियाव बुंदों। आसलथे बिथांमोना लाजिनांगौ, मानोना खाम्फाया 15 बोसोर डिपुटि चिफ जादों, 2 बोसोर EM जादों। खाम्फानि जायगायावनो नैबेवहाय मोनथाम गामिया दिनैसिम जुरिब जायाखै। जाय जायगायावहाय खाम्फानि बिफा आयंआ बेयाव जोनोम जानानै बेयावनो रुंसारि जालांबाय। 16 थारिखनि सिगां जोङो रानिखाता, नर्थ रानिखाता मा गामिमोनथाय, मोनथाम गामि, बे गामिनि रायजोफोरनो जोङो हाखौ सुनानै जोङो गथायना होनो नागिरदों। बेफोर जोंनि मोनफा मोनफा एचिभमेन्ट। बेखौ बुंबा लाजिनाय मोनगोन, बुंबा लाजियो, मानो 17 बोसोर रायखांदों होननानै। 1964 मायथाइयाव मियादि फात्ता गोनां ननके काहितमा होननाय मोनसे हालाम, मोनसे VCDC, जेरावहाय 4000निख्रुइबो बांसिन न'खरा रायजो जागासिनो दङ। बिसोरनि हाखौ 64 मायथाइनि मियादि फात्ता हाखौनो 2008 मायथाइयाव मा होनो नेसनेल पार्कआव सोदों। हाजार पइन्ट दं जोंनाव। आगोलथ' बिसोरो MGN रेगानि खामानिखौ खिथाहायोमोन। गंसे न'खौनो उल्थां फाल्थां खालामनानै बिसिनि नामावबो, फिसालानि नामावबो, फिसाजोनि नामावबो, गावनि नामावबो आइ न' लायोमोन, उल्थां फाल्थां खेमसि हायोमोन। जों बिदि खालामालासेनो मावनायनि खेमसिखौसो। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नङा होनब्ला जोंहा हाग्रा बिफाननि एम.रनजित बसुमतारी सारा दिनै माखासे जोंनि बर' हारिनि माखासे लेखा गोरोंफोरखौ दायना होननानै बुंदों आरो बे दायना सोदोबा माजों रिजायदों थारैनो नोंथांमोना नायनानै बुजिखाबाय नङा होनब्ला। थारैनो हाग्रा बिफान एम.रनजित बसुमतारी सारा बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै जोंनि बर' हारिखौ मा खालामनो सानो? थारैनो गुलाय गुजाय खालामफिनबावनो सानदों नामा हाग्रा बिफान एम.रनजित बसुमतारी सारा? स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों थारैनो बुजिनानै नोंथांमोना गोसो सिंनि बुजिनायखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जाहाथे फैबाय थानाय BTC BTR इलेक्सनाव सासे मोजां दैदेनगिरिनो जाहाथे जों बयबो रायजो राजाफ्रा भटखौ होयो आरो बे लिडारा जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावो। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।